आसामनि मुख्यमंत्री हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन मथे क'क्राझारनि डिसि दाङ'रियानिया मैयासो मोनसे गावनि प्रेस मिटआव होनदों जे सीएमनि एडभाइस मथे नैबे आरएनबि सिभिल हस्पिटाल क'क्राझार बिखानि मोनसे एंगार हायै अंग जायखौ जोंनि आजै आजौमोननि समाव रुपनाथ ब्रह्ममोननि समाव सोरजिनाय बे मोनसे सोरजि बे क'क्राझाराव जेबो गैयामोन मोनसेल' सिनाखि दंमोन बेनो आरएनबि सिभिल हस्पिटाल बेखौ बोखारनाया लाहार फाहार जाबाय किन्तु प्रमद बर' बिथाङा मैया दाखालि मोनसे खोथाखौ बे थास्लिमनानै बुंदों जे जोङो मेडिकेल कलेजखौ खुलिनो हायाखै खोब दरखार बेखौ खुलिनो थाखाय जोङो बे आरएनबि सिभिल हस्पिटालनि माखासे बुस्थुफोरखौ लांनानै थांगोन किन्तु जोङो बेनि वेलबिं माने बेनि मोजां थासारिखौ जोङो फोजोबनाय नङा होनदों किन्तु डिसि बिथाङा बुंदों जे जोङो दिनै गाबोननि गेजेराव गोबांखौनो शिफ्टिं खालामसिगोन आरो उइथिन फिउ मान्थ्स होनदों मास मोननै मोनथामनि गेजेरावनो दान मोननै मोनथामनि गेजेरावनो बेखौ साफा फोजोबगोन धंस बे डिसिनि खोथा सीएमनि खोथा मथे आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौबो मिथिनाया मोजां जा जन एन टि खाटारा बे मोनसे बाथ्राखौ बुंदों डिसिया मोनसे जिल्लानि डिसिया सोरबा प्रमद बर' सोरबा सीएम सोरबा इएमनि खुनु खोथा खोनासङा बियो डाइरेक्टलि एन्सारेबल टु सीएम अफ पार्टिकुलार स्टेट दा बेखौ बुङोब्ला प्रमदआ बाहाय ओरैनो जेबो गैया बियो बेनि गेजेराव दालाल खालामनोसो नागिरदों बे जेबो मोनथिया सीएमआ जेखौ बिथोन होदों डिसिया बेखौनो मावनो नागिरदों बे डिसिखौ दा मावबो होननो हाया सीएमनि फारसेबो नों मानो बेखौ खालामगोन होननानै सोंनो हाया बे जोंनि थासारि दानिया फैदो रायजोफोर बे आरएनबि सिभिल हस्पिटाला मा बुस्थु क'क्राझारावहाय बे आरएनबि सिभिल हस्पिटाला बर'नि जारिमिनजों सोमोन्दो गोनां मोनसे हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बर'नि सबसे गिबिसिन एमएलए आरो केबिनेट मन्त्रि बेखायनो बै समाव रुपनाथ ब्रह्मखौ बोराय बैसोआव मन्त्रि बोराय होननानैबो बुङो दानिया मोनसे बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा बा इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना सानखोना सानदिया मोनसे समाज मोनसे सिभिलाइजेसना थांनानै थानोब्ला मोनथाम बेसिक बुस्थुआ नेसेसारि बेनो जाहैबाय नाम्बार वानाव हेल्थ केयाराव हस्पिटाला गोग्लैयो 2 नाम्बाराव जाहैबाय इडुकेसन फरायनाय जोंनि गथ' गथाया फरायो जेराव 3 नाम्बारा जाहैबाय सिकिउरिटि थारमाने बे ओनसोलाव थानाखौ नांगौ दा बे क'क्राझार ओनसोलाव जेब्लानाखि सिभिल हस्पिटाल दङ जेब्लानाखि हायार सेकेन्डारि गार्ल्स स्कुल क'क्राझार गभ कलेज दङ जेब्लानाखि क'क्राझाराव थाना जाबाय अब्लासो बे मोनसे समाजनि आब्रुथि गोनां मोनसे सिभिलाइजेसन इट इज ए काइन्ड अफ भेरि अल बड' ट्राइबेल एन्ड अल दा कमिउनिटि डुवेलिं सिभिलाइजेसन दा बे सिभिलाइजेसननि हेंथायै प्रमदआ मावगासिनो दङ बुजिया नामा बियो मा जिनिस बुजिया नामा बियो जारिमिना मा बुस्थु दिनै बिथाङा सोरनिबा सोरजिखानाय बुस्थुखौ मारै गियाल'आ आखाइ दांनो हाखो बिफाखौ गावनि बिफानि सोरजिखौ बियो दिनै बोरै बोखारनो हाखो गावनि बिबौनि सोरजिखौ बियो बोरै बोखारनो हाखो गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ बे सानसे समाव होनसिगोन नामा जे बियो बर'नि मोनसे गोरोन्थि मावदों बेखौ जोङो दोना रुपनाथ ब्रह्मखौ बियो होनगोन नामा जे रुपनाथ ब्रह्मआ बर'नि हेंथामोन जोङो बेनि नमुना नाम निशाना दोना बेबायदि बाथ्रा नङा रुपनाथ ब्रह्मआ बै समाव बर' ट्राइबेल गार' राभा गासै ट्राइबेलखौ रिप्रेजेन्ट खालामनाय सासे व्यक्ति बे समाव जोमैया दाखा जोंनि मानसिया लेखाबो रोङा फराबो रोङा बेल गाननो रोङा बेल गानबा जुथा गैया जुथा गानबा बेल गैया लंपेन्ट गानबा सेन्देल गैया बै समाव रुपनाथ ब्रह्मआ सासे लेखा गोरों खन्थाइगिरि रायथाइगिरि बै दाखा जोमैयाव जोंबाय थानाय मोनसे थरखि अलंबार दिनै बेबायदि अलंबारनि मोनसे नाम निशाना रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ हु इज प्रमद बर' हु इज हिमन्त बिश्व शर्मा हाउ डेयर डेड हि रिमुभ दिस सिभिल हस्पिटाल आरएनबि सिभिल हस्पिटाल बियो मा जोंनि बिर'धि जायाखै नामा जारिमिननि बिर'धि हिमन्त बिश्व शर्माया बेनो बिजेपि रायजोफोर आइ आफा नोंथांमोना सिरि जाहाथ सिरि मोननांगौ बिजेपिनि मोनसेल' खामानियानो जाहैबाय बिसोर ट्राइबेलनि हेंथा आरो खुनु ट्राइबेलनि नाम निशानाखौ बिजेपिया दोना एक भाषा एक देश एक धर्म एक जाति दा बेनो होमबा बर'नि राव बर'नि सिनस्रि बे जाहैबाय रुपनाथ ब्रह्मआ बर'नि मोनसे जारिमिन दिनै बे जारिमिनखौ बोखारनाय लोगो लोगो मालाबा सोरखौबा बोखारगोन बेखायनो मैया आंनि बुंनायाव बुंदां जे बावैसोनो बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बोखारनानै प्रमद बर'नि मुसुखाखौ होनो हागौ दा खोब दुखुनांथाव प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएलनि गासै दैदेनगिरिफोरखौ आङो सखियाव होदों आङो सांग्रांथि होदों नोंथांमोना सान मा इउपिपिएलआव प्रमद बर'ल' नामा बे सोरथो जाखो उरुबदिया बिहा मा सेन्टिमेन्ट दङ जोंनि थागिबिफोरनि बियो मा मिथिगौ बे रुपनाथ ब्रह्मनि जारिमिनखौलाय सोरनिबा सोरजिखौ मानो बोखारनांगौ जाखो
दा बेखायनो नोंथांमोना इमिडियेटलि UPFL नि दैदेनगिरिफोरा एग्जिकिउटिभ जिरायना एग्जिकिउटिभ जिरायो नोंथांमोना इमिडियेटलि जिरायनानै जा माल माथा सम्पति लांबाय बे मेडिकेल कलेजाव लासिंसिं मेडिकेल कलेजा दिनैबो खुलियाखैयानो इनागुरेसन हुआ नाय आजिलैके मा खालामनो नागिरखो बेलाय दा बिराद गाज्रि जादों आरो बियो जोंनि सेन्टिमेन्टखौ दांनाय जादों मोनसे धैर्यनि लिमिट थायो मानसि हारिया दा बिराद नै स' कर्मिफोर बिथांमोना दङ बे ओनसोलनि बाहायनो बसबास खालामनो खाथि खाला रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बोखारनाय माने बे क'क्राझारनि मोनसे अंग जिअ'ग्राफिखौ डिलेट खालामनाय जागोन आरो मा बिनि सेर सेर गभ कलेज दङ बिनि सेर सेर जोंनि हायार सेकेन्डारि गार्लस स्कुल दङ बिनि सेर सेर उमुक दङ फाइनान्स दङ बिनि नक्सानिफ्राय बोखारनाय माने बे कमप्लिटलि गोदान मोनसे सेप बोरै लाजिया बोरै गियाल'ना प्रमदा बिजनेसखौ मावनो हाखो गाव सोरजिदोंमोन नामा दिनै बेखौ बे फैनानै बोखारनो लाजिया नामा बे सोंनांगोन ना बिदि थागिबिफोर दङ डक्टर मंगल सिं हाज'वारि बिथांमोना दाबो थैयाखै गोथाङैनो दङ गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रेवथा सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिसन बे एग्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन